हेलो एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोथारै खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। स' दिनैनि भिडिअआ लोगोफोर नै आं बुधबार बाजाराव फैबाय आरोना, ओमफ्राय बाजार मोनफैनानैसो ब्लगबो एसे लानोसै होननानै ब्लगखौ बाजारनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर। बुधबार बाजाराव मा फानो मा मोनो नोंसिनि एसे शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबायना लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर नै बेनो आरोना बुधबार बाजारा जोंनि बामोनगाव एसे गिदिरानो जायो, ओमफ्राय जों फुङावनो फैनायखाय दा बारा मानसि गैया आरोना लोगोफोर। ओरैहाय गासिबो एसे गिदिरानो गुवारानो दखाना, ओमफ्राय दा फुंखाय बारा ओरैहायबो लांदां नुदोंना, बेयाव गासिबो बरथिब जाजोबो आरोना, बारा मानसिफोर फैयाखै दिनै, माने फुंखाय दायो 9टानिफ्राय जागोन खोमा। स' बिदिबा नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ। देलायग्रा दखान मानसि गैया दिनै बारा। ओरै दख'ना दखान नै बारा गिदिर जाया आरो जायो जानायालाय। नै ओरै दख'ना दखान नै जि मोजां दख'ना लाबोदों मादैया, नैबे कालाराबो मोजांमोन। नै लोगोफोर मादैया जा मोजां दख'ना लाबोदों। नै लांफैनो हागोन नैबे आदैनाव बामुगाव दखानावहाय अफाराव होदों, ख्रिस्टमासनि फ्रि होदों मादैया लोगोफोर, लांफैनो हागोन। नै जा मोजांखा। नै ओमफ्राय ओरैबो नै लोगोफोर लांफै, जि मोजांखा इयो पाटनि। नै ओमफ्राय इयो माइदिनि गोजा आरो माथा इयो नै जा मोजां दं। दङ नै दख'नाया आरो ओरै गस्ला दखान, ओमफ्राय हौरै सेन्देल दखान र'। सेन्देला माबिजों ओरै सेन्देल दखान, ओरै बानलु बुनलु दखान, जेरै सामब्राम दखान। नै लोगोफोर जोंनि बुधबार बाजारखौ एसे नायदो। नै ओरै बारथिं सान्द्रि संग्राय लादोंदां बाजैया, लाबाय बाजैया गंसे। नैखौ लाबाय नो बाजैया। सान्द्राय बेदर लामनायाव बरिया जायो। बेदर लामनायाव, ख्रिस्टमासाव बेदर लामनायाव नै लाबाय बाजैया। लादो लादो बाजैया, नै बाल्थिं लाना नायदो। কি মানে এইটো? এটা 250 কইছে। লাইও 200 আছে। এটা কি মান? 60 টাকা। এইটা না লাগে। বাজি নাই লাগা। দেখলাম 80 টাকা। ওকে। Open eye. কি সমান লাভ? By the sounds I'm breathing in. Hold tight, can't make us collide. Hold tight, Inu bira nai, inu bira. Di huru size kamu size lagi. all because of you. Dripping lights paint the skies. Only you. Berlabai lagi pun. Siapa yang mau mulai? Tantap mulai. फिथाबो जाबाय, ओमफ्राय बाजैया दावदै जायोनो, ओमफ्राय ओरै आबैमोननि मोनथ'वाखै ओरैहाय। बाजारनिफ्राय फैबाय आरोना, ओमफ्राय आं गय जाना लाना बिराद फेबाय। जोंनि स्कुला बामोनगाव स्कुलानो स्पर्टस
जादों लोगोफोर नै बेयावनो हाबोमोन आं दा फरायनायावहाय हाबला गय जाना लादो